हेलौ लोगोफोर आंनि बिलाइ नार्जारि ब्लगआव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय जोंबो दा मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय नै दिनैहाय जोङो आसामाव न'आव थांसिगोन नालाय, ओमफ्राय दायो ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय नोरैजाय आदा बाजै ओमफ्राय लोगो आं गासिबो दंजोबो। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप दा खालाम। साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर प्लिज अननानै। ओमफ्राय मा होनो आङो रुमनिफ्राय ओंखारबोनायखौ लायासै आरो, मानो होनोबा ओरैबायदि गाबनो ओंखारनानैनो आङो रावखौबो माथो साथो होनो हायासै आरोना। ओमफ्राय जोंना फंबाय दं नालाय, बिबोनां आरो फंबायनि फिसाजो, आं बिसोरखौ गारबोनो बानानैनो माने आङो ओरैबायदि माथो होबोनो हायासै आरोना। बिराद गाबनो ओंखारबाय आङो। ओमफ्राय आंना नै माने गाबनानै मेगनानो बुजोब्बाय आरोना, बुथेथे जाजोब्बाय। ओरैबायदि मा होनो नायनो सुखुयै एकदम बुथबथब जाखाबाय आरोना, खाब्रांब्रां मोनजोब्बाय मोदै गनायजों, बिथिं गारिनि बार नांनायजों बोरैबा गोरान रानफब मोनजोब्बाय आरोना। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै, बारा गोबाव खालामबाय थाला। फाइनालि नै जोङो दायो फैयै फैयै फैनानै मा होनो फालारा मोनफैबाय आरोना। ओमफ्रायो मा होनो थांबाय थानोसै, जोंनिया टाइमा जायाखैमोन थांनाया। गारियाथ' हरनि 9:45निफ्रायसो स्टार्ट जागोन नालाय, ओमफ्रायो जोङो होमबाबो दायो 8टायावनो ओंखारखाबाय आरो थांसै माथो खालामनो, दसे बिदिनो बेरायनानै लानोसै। ओमफ्राय नै जोङो दायो फैयै फैयै फैनानै कयामटर मोनफैबाय आरोना। ओमफ्रायो नै जोंना आदाया मालखौ मानि मोननैजों मोनसे खालामगासिनो, मानो होनबा गोबां माला फिसा फिसा बुहुत बुरजा जादोंना। दहैयो रुमावबो बारा मोजां फानज्रायनो मोनाखै नालाय, ओंखायनो दा बेयाव फानज्रायबाय आरोना, माने लानोबो खस्थ' जायो नालाय। मालाय नै बिसिना ट्रेना फैबाय, आं जि गाखोनो लुगैबाय नुनानै। ओमफ्राय जोंनिया माला जागोनथाय, ओरैबायदि फुङावनो फैनानै लाबाय, ओमफ्राय दा जि जिरायनो बावबाय आरोना, मा खालामबावगोन दायो। फाइनालि नै इथिं गंसे फैबावबाय आरोना। ओमफ्राय बे थांबानो जोंनियाबो माने नांना थासिगोन आरोना, स्टार्ट जासिगोन। लोगोफोर नै जोंनिया गारिया फैबाय जोंनाबो। ओमफ्राय जोङो दायो गाखोनानै थाखानोसै आरोना। ओमफ्राय बे गारिखौ जोङो गासिबो रेडि थिखोनानै लाखानोसै, मानो होनबा खारनाय स्टार्टआथ' दायो 9:30 जागोन, अब्लाबो जों गाखोनानै थाखानोसै। लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय, बाय बाय।